बे समाव फोसावनो लादों मोनसे मुलुगनां रादाब। सिरियायाव खिथेर होखारनानै गाग्लोबनायाव 2 साननि गेजेरावनो खमैबो 1000निबो बांसिन सुबुंनि जिउ खहा। मोनसे दावहा नायदिंग्रा हानजानि बायदिब्ला सिरियानि बोरिमायाव सानैनि हिंसायारि दाङाबाजियाव थैनायनि अनजिमाया दासिमाव 1000निबो बांसिन जाबाय आरो बेनि गेजेराव 750सो नोगोरारिफोरबो दं होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। ब्रिटेनआव थानाय सिरियान अबजारभेटरि फर हिउमेन राइट्सआ फोरमायदों दि बे हिंसायारि दाङाबाजिया 14 बोसोर सिगां सिरियानि दावहा जागायजेननायनि उनाव बयनिख्रुइबो गिख्रंथावसिन गोसारनायफोरनि गेजेराव मोनसे। होखारजानाय हादोरगिरि बशर आसादनि फोथायजाथाव हाथियार दैग्रा हानजाफोरजों लोगोसे रैखाथि गोहोआबो बे गाग्लोबनायाव दंफायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि थैनायफोरनि गेजेराव 745आ नोगोरारिफोर, 125आ सरकारि रैखाथि मावथिफोर आरो 148आ आसादखौ मदद होग्रा उदखारिफोर दङमोन। थांनाय बृहस्पतिबार खालि जागायजेननाय बे हिंसायारि दाङाबाजिया बिग्रायारिफोरा आसादखौ गोहोनिफ्राय बोखारनायनि 3 दाननि उनावनो सिरियायाव जेंनाखौ बांहोदोंमोन। मख'नो गोनांदि बेफोर खिथेर होखारनाय दाङाबाजिया हायात ताहरिर अल-शामनि थाखाय मोनसे गिदिर खहा खालामदों। मानोना आलाबाइट हारिया 10 बोसोरनिफ्रायनो आसादनि खुंथायनि गोख्रों मददगिरिमोन। गाग्लोबग्रा हानजाया लामायाव एबा बिसोरनि दरखंआव मानसिफोर, बांसिनानो हौवाफोरखौ गावथारनाय आरो न'फोरखौ लुथिनाय आरो सावनानै होनाय नुथायफोरखौ आलाबाइट गामिफोरनि नुगिरिफोरा फोरमायदों। बे समाव फोसावनो लादों मोनसे मुलुगनां रादाब। सिरियायाव खिथेर होखारनानै गाग्लोबनायाव 2 साननि गेजेरावनो खमैबो 1000निबो बांसिन सुबुंनि जिउ खहा। मोनसे दावहा नायदिंग्रा हानजानि बायदिब्ला सिरियानि बोरिमायाव सानैनि हिंसायारि दाङाबाजियाव थैनायनि अनजिमाया दासिमाव 1000निबो बांसिन जाबाय आरो बेनि गेजेराव 750सो नोगोरारिफोरबो दं होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। ब्रिटेनआव थानाय सिरियान अबजारभेटरि फर हिउमेन राइट्सआ फोरमायदों दि बे हिंसायारि दाङाबाजिया 14 बोसोर सिगां सिरियानि दावहा जागायजेननायनि उनाव बयनिख्रुइबो गिख्रंथावसिन गोसारनायफोरनि गेजेराव मोनसे। होखारजानाय हादोरगिरि बशर आसादनि फोथायजाथाव हाथियार दैग्रा हानजाफोरजों लोगोसे रैखाथि गोहोआबो बे गाग्लोबनायाव दंफायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि थैनायफोरनि गेजेराव 745आ नोगोरारिफोर, 125आ सरकारि रैखाथि मावथिफोर आरो 148आ आसादखौ मदद होग्रा उदखारिफोर दङमोन। थांनाय बृहस्पतिबार खालि जागायजेननाय बे हिंसायारि दाङाबाजिया बिग्रायारिफोरा आसादखौ गोहोनिफ्राय बोखारनायनि 3 दाननि उनावनो सिरियायाव जेंनाखौ बांहोदोंमोन। मख'नो गोनांदि बेफोर खिथेर होखारनाय दाङाबाजिया हायात ताहरिर अल-शामनि थाखाय मोनसे गिदिर खहा खालामदों। मानोना आलाबाइट हारिया 10 बोसोरनिफ्रायनो आसादनि खुंथायनि गोख्रों मददगिरिमोन। गाग्लोबग्रा हानजाया लामायाव एबा बिसोरनि दरखंआव मानसिफोर, बांसिनानो हौवाफोरखौ गावथारनाय आरो न'फोरखौ लुथिनाय आरो सावनानै होनाय नुथायफोरखौ आलाबाइट गामिफोरनि नुगिरिफोरा फोरमायदों। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबि सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9707457550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।